आरो आं बे भिडिअआव बुंबावबाय मानो होनबा बे सिगांनि भिडिअखौ नुनानै बिसिनि थैया गोदौसिगोन दा गोदौसिगोन होमबालाय रायजो लेंसै समाज लेंसै बेयाव नोंसिनि समाजा सोलिला आं सम होदोंमोन जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजोबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन आंखौ बु साजा हो मा खालामो खालाम आंखौ नोंसिनि गोसो बायदि आंखौ साजा हो आंनि गोसो बायदि नङा नोंसिनि गोसो बायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं रायलायनानै दोनदों खोमा जिखिजानि तारिखफोर डेटफोर रायलायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय गोबां आपडेट भिडिअ लाना फैदों मोनसे बिराद गिदिर आपडेट भिडिअ नोंथांमोना जानो हागौ सोरबाफोर मोनथिखाबाय थ' जायफोरानोखि मोनथियाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायनासो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर जानला मोनला कमेन्टखौ भिडिअखौ फुरा नायालाखैनो नोंथांमोना जानला मोनला बिदि कमेन्ट दा खालाम आरोना लोगोफोर थ' ओंखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोरनाव थ'दो बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामजायासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाव नायलांदो लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आपडेट लाबोखो नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना लोगोफोर रसमा ब्रह्मआ खारनाया दिनै गोबां साननि उनाव दिनै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फैनानै क्लियारिफिकेसन होदों आरोना लोगोफोर मा जाथायनि थाखाय बिथाङा थारैनो खारमानो गोनां जाखो आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम खोनासंदो भिडिअखौ थ'दो आरो आं बे भिडिअआव बुंबावबाय मानो होनबा बे सिगांनि भिडिअखौ नुनानै बिसिनि थैया गोदौसिगोन दा गोदौसिगोन माने बेथ' हारसिङै सोलिनो हाया बे गावनि खोथा बायदि बियो थांनो हाखाया नालाय सोरनिबा साहारा मोनाबा सोरनिबा खोथा मोनाबा बिनि लोगोफोरा बुंहरसिगोन आरो दा माने जाम्बा बेबायदि हिनजावजों बेबायदि बाथ्रा बुंजाबाय नों भिडिअआव दामनांगौलै जोसिनांगौलै बुसिनांगौलै नै बेबायदि फना बिनियाव थांसिगोन आरो दा मानो मोखां नायबाय थाखो बिदि अब्ला बिनि थैया गोदौसिगोन मा दे होमबालाय रायजो लेंसै समाज लेंसै बेयाव नोंसिनि समाजा सोलिला आं सम होदोंमोन जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजोबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन आंखौ बु साजा हो मा खालामो खालाम आंखौ नोंसिनि गोसो बायदि आंखौ साजा हो आंनि गोसो बायदि नङा नोंसिनि गोसो बायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन आंनि बिखुंखौ आं लामनानै होदोंमोन बु मा खालामो गोसो खालाम सेन्देल माला गानहोयोना खानाय थख्ला खालामोना समाजाव गोसो बायदि जोग्लियो बुग्लि होमबाबो आंखौ खेबसे समाजजों रायज्लायनानै थाल्ला खालाम होननानै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों गावबुराखौबो आं रिकुवेस्ट खालामदों बे आफाजोंथ' आं रायज्लायदों दा बे आफाजों रायज्लायनाया रेकर्ड दंजोबो आं दाबो भिडिअ बानायनायनि सिगां रायज्लायदों खोनासंनो हागोन हेल' बिसोर जेबो रायज्लायमारासैना माथो खोन्थायाखै जेबो जाबाय दे माथो खालामबावनो रायलायाबा गावसोर जेबो खोन्थायासैबालाय खोन्थायाखै आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं रायलायनानै दोनदों खोमा जिखिजानि तारिखफोर डेटफोर रायलायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं खोन्थायाखै माथो जेबो दा नोंसोरथ' बिनि खोथा मोनाबा जेबो खालामनो हाया जाहैबाय जों रायजोफ्राथ' गार्जेनफोर नङाबाथ' मारै खालामनो जेबो नङा दे माथो खालामबावनो दा आं भिडिअआव बुंना होनोसै नोंसोरजों रायलायनाय मानायखौबो खोन्थानानै होनोसै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन आङो गामिनि मानसिखौबो होननानै दे आफा होमबा दा बेबो रायजोआबो गामिनि गावबुरायाबो जेबो खालामनो हायानो हौवानि खोथा मोनाबा होमबा बे भिडिअआनो आंनि थाखाय प्रुफ जानानै थागोन नोंसिनि खामानि बायदि सोलिला बेयाव नोंसोर दा बेयाव लेंहरबाबो आं बेयाव सैमा फाग्लि नङा आं बेयाव दैखोलांनो नोंसोर फैबाबो आंखौ लोगो मोनफैयो ना लोंफैया बेखौ खुनु गोरोन्थि गैया भिडिअखौ नुनानै नोंसोर गोदौनो नांला आं टाइम होदोंमोन जायनि थाखाय आं सिरि थादोंमोन जायनि थाखाय आं दिनैसिम भिडिअआव फैयाखैमोन ओमफ्राय नोंसिनि गरमा बेयाव सोलिनाय नङा दा गरमा बैयावनोमोन सम होनायाव नोंसोर मावनांगौमोन सम बारबाय आंनिबो सम फैबाय नोंसिनि बेबायदिजोंल' नोंसोर सोलिनो हाया नोंसिनि दमजोंल' नोंसोर सोलिनो हाया नोंथ' नोंनि निजा नों गाव गोसोबायदि नों मालाबाबो खामानि मावा नों मालायनि गरम मालायनि खोथा मोनबा बिराद गोदोनिफ्रायनो मिथिखायोना आं नोंखौ मालायनि खोथा मोनबा नोंहा एकदम देहाया बेसेबां गरम जायो दा नोंखौ बुंहरगोन आरो थुहरगोन आरो दा माखासेया जाम्बा जाबाय नोङो जेननानै थाबाय नोङो मानानै थाबाय नोङो होननानै
आं रावखौबो फेजेनाखैबो। आं जा आंनि लाइफआव जाबोदों, जा आं मोनबोदों खस्थ' आं बुंबाय आङो। बेनि थाखाय आं न' नागारबाय। न' नागारनायनि थाखाय नोंसोर आंखौ समाजानो पाब्लिकफ्रानो आंखौ गाज्रि मोनबायबा मा साजा होनो हो होननानै आं बिखुं लामनानैबो होदोंमोन। आं गियाखै, आं फासयाखैबो, आं गाबाखैबो। आंखौ दाखालाम, आंखौ दाखालाम, आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा हो होननानै आं खुलुमाखैबो। आंसो नोंसोरखौ खुलुमदों, आंखौ बु, आंखौ साजा हो होननानै। होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया। आं जेननानै थांखानाय, नागारखानाय आं हाया। आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय। आं हाया आङो। सोरबा लोगो, बिनि लोगो, सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजों बेजोंनो गोरोब। आं हाया। नोंसोर जाफाहै बेजों संसारखौ। आं हाला होननानै आं जेननानै आं ओंखारखाबाय। आरो आं उनजों नायफिनगोन होननानै आं मालाबाबो थाङाखै। आरो माखासे इउटुबारफोर बुंगासिनो एकदमबारे नाम खारिया आङो। एकदम सोरबा हौवानि थाखायनो, बेफोरबायदिनि थाखायनो, हिनजावा बिदिखायनो जौ लोङोमोननो आंना फिसाया। नों जोंनि गामियाव फैनानै मालाबा सुलुन लाफैफेरदों? जारिमिना माबायदि, रसमाया माबायदि नों मिथिफैफेरदों? संसारखौ सोर जादों? नों जाहरदों नामा बेयाव? गोजानाव थानानै दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर थानानै नों जाहरदों आंनि संसारखौ? बिदि बाथ्रा बुंफैनो सोर हौवायालाय सहायनो हागोननो दस्रा हौवाजों लेनदेन थाखानायखौ? आरे सोंनानै नाय, सोंनानै न'आव सोंहै, जारिमिननाव दा सों, न'आव सोंहै, न'आव बिहाव बिखुनजोनियाव। दिनैसिम रसमा जारिमिना सासे हौवानि थाखाय दुम दाखाल जायोमोन नामा? सोंहै। आं बेखौ इसेबां गोलावबो बुंनो सानला बे भिडिअ'आवहाय। जा बुजियो, बुजिग्राया बुजिखासिगोन। बुजियैखौ जर जबस्थि खालामनो दरखार गैया। मानो होनबा जाय बुजिया थाथों। आं बेखौ बुजिहोनोबो दरखार गैया। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ। निसय थारैनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय जाथाया बोरैहाय जादोंमोन, बिथांनि जिउ जारिमिना मा जाहोननि थाखाय दिनै बिथां रसमा ब्रह्म सिस्टाराहाय न' गारनानै बा गावनि गथ' बा फिसायखौ गारनानै खारनो गोनां जाखो आरोना लोगोफोर। थारैनो नोंथांमोना बुजि मोनखाबाय, मिथिखाबाय बिथां रसमा ब्रह्मनि खुगानिफ्रायनो, नङा होमबा लोगोफोर? बेनि गेजेराव आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअ'खौ फोलावबावनो होननानै सानाखै लोगोफोर। जाबायदि बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिनांगौ बा खोनासंनांगौमोन, आपडेट हिसाबै नोंथांमोना मोननांगौमोन, अलरेडि मोनखाबाय बा खोनासंलांखाबाय बिथां रसमा ब्रह्म सिस्टारनि खुगानिफ्रायनो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, जोबथारनायाव आं नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामगोन। बे मोनसे भिडिअ'खौ आं नोंथांमोननि सेराव दिनै फिन लाबोफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे चेनेलावहाय गोदानब्ला, बे भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।